हेलो गाइस आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म इउट्युब चेनेल फुंबिलिनि गाहाम हामलायनाय नोंथांमोननो बावहरबाय दा आसामाव लकडाउन होखांबाय लकडाउननि उनाव आनलक 1 आनलक 2 बेफोरबायदि खालामनो थाखाय हाबाफारि लादोंमोन नाथाय दिनै आसामाव लकडाउन फोसावनो गोनां जाफिनबाय आसामनि जे गुवाहाटी मेट्र' सिटी आरो बे मेट्र' सिटीआव 14 साननि थाखाय लकडाउन फोसावबाय आरो बे लकडाउनाव मा बन्द थागोन मा खुला थागोन बेनि सायाव सावरायगोन लोगोसे बेनि अनगायैबो जायफोर गामियारि ओनसोल बा मेट्र' सिटीनि आउट अफ डिस्ट्रिक्ट बे डिस्ट्रिक्टफोरावबो दिनै मोनाबिलिनि आयेना थासिगोन मोनाबिलिनि 7 बाजिनिफ्राय फुंबिलिनि 7 बाजिसिम बे मोनाबिलिनि आयेना थासिगोन आरो बे मोनाबिलि आयेनखौ एबा कारफिउखौ जायफोरा जुदि मानियालासिनो सलायो आयेननि बेरेखा आयेननि साजा निश्चय मोनगोन बिथांमोना अब्ला नोंथांमोना बे कारफिउ आरो मोनाबिलि आयेनखौ मोजाङै सोलिगोन होननानै बा मोजाङै मानिगोन होननानै आं मिजिंथियो थांनाय लकडाउनफोराव डिसि असि बिथांमोना पारमिसन होदोंमोन बबा थांनो बबा फैनो नङा होमबा नाथाय नैबे लकडाउनाव जे मेट्र' सिटीआव 14 साननि थाखाय लकडाउन फोसावबाय 28 जुननिफ्राय 14 सान 28 जुननि हरनि 12 बाजिनिफ्राय 14 सान लकडाउन फोसावबाय आरो बे लकडाउनाव डिसि असि रावबो पारमिसन होनो हानाय नङा नाथाय नोंथांमोननि न'खराव जुदि ट्रेनजों सोरबा फैगोन बा ट्रेनाव सोरबा थांगोनबा बा प्लेनजों सोरबा फैदोंब्ला नोंथांमोना बेखौ लांफायनो हागोन बिनि टिकेटखौ लानानै बा बिनि टिकेटनि जेरेक्स कपिखौ लानानै बेखौ लांफायनो हागोन अब्ला नोंथांमोनखौ जेबो खालामनाय नङा नाथाय नोंथांमोना जुदि जेरेक्स कपिया थायाब्ला नोंथांमोनखौबो साजा होनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना जुदि सोरखौबा लांनो फैयोब्ला अब्ला नोंथांमोना टिकेटखौ जेरेक्स लाफाबानो जाबाय लोगोसे जोंनो फैसा नांगौ आरो फैसा नङाबा जों थानो हाया बे बिथिङाव SBI खुला दङ नाथाय नोंथांमोना जुदि SBI आव फैयो अब्ला नोंथांमोना ससियेल डिस्टेन्स मानिनानै सलायनांगोन आरो अब्लासो नोंथांमोनखौ SBI आव बेंकआव हाबनांगोन लोगोसे नोंथांमोना ATM आव 24 घन्टा नोंथांमोना फैसा दिहुननो हागोन ATM खौ बन्द एबा क्लोज खालामनाय जायाखै बे लकडाउनाव जायफोर गुवाहाटी थायो नाथाय गुवाहाटी थायोफोरा गुवाहाटीनि बेलेग डिस्ट्रिक्टआव थानायफोराथ' मोजां जेबो खोथा नङा होमबा बेयाव मात्र मोनाबिलि 7 बाजिनिफ्राय फुंनि 7 बाजियाल' मोनाबिलिनि आयेन हाबाफारिखौ लानाय जादों एबा कारफिउखौ लानाय जादों आरो गुवाहाटीयाव जे मेट्र' सिटी आरो बे मेट्र' सिटीआव लकडाउन फोसावबाय 14 सान 28 जुननिफ्राय 14 सान लकडाउन फोसावबाय आरो बे लकडाउनाव मा बन्द थागोन बेनि सायावबो सावरायगोन जोङो जायफोर शपिं मलफोराव मार्केट खालामदोंमोन आरो बै शपिं मला बन्द थासिगोन सिनेमा हल शपिं मल पार्क बेनि अनगायैबो रेस्टुरेन्ट आरो नोंथांमोना पार्सनेल भेहिकेल एबा पार्सनेल गारि नोंथांमोना सलायनो मोननाय नङा आरो बे आयेननि बेरेखा जागोन आरो बेखौबो क्लोज खालामनाय जादों नोंथांमोना जायखिजाया थासारियावनो नोंथांमोना पार्सनेल गारिखौ दिहुननो मोननाय नङा इमारजेन्सि कन्डिशनाव नोंथांमोना एम्बुलेन्स बेनि अनगायै फायार ब्रिगेड बेनि अनगायै पावार डिस्ट्रिबिउटर जायफोर इलेक्ट्रिसियान बा इलेक्ट्रिसिटिफोरजों खामानि मावो बेनि अनगायैबो वाटार साप्लाइ होयो बिथांमोननि थाखाय एलाव आरो बिथांमोना बन्द जाया नङा होमबा बिथांमोनखौ बन्द खालामलाय मा जागोन जों नङा होमबा दैखौ मोनगोन लोंनो थाखाय आरो मोब्लिबखौ मनिफ्राय मोनो नङा होमबा जायफोर इनभार्टार दङ एसे बेलेग खोथा नाथाय बेसे दिन सलायनाय इनभार्टार एसेबां दिन सलाया बेनिखायनो बेफोरखौ बन्द खालामनो मोननाय नङा इमारजेन्सिखौ आरो नोंथांमोना जुदि कर'ना भाइरासनि थाखाय टेस्ट खालामनो सानो अब्ला नोंथांमोना बायदिसिना जायगायाव टेस्ट सेन्टार खालामदों आरो नोंथांमोना बे टेस्ट सेन्टाराव फैनो हागोन बेनि थाखाय बन्द होनाय जायाखै बेनि अनगायैबो टाउन कमिटि होनानै मिउनिसिपेलिटि होनानै बुङोब्ला नोंथांमोननि ओनसोलाव गोलैना गोलैया आं बेखौथ' मिथिया नाथाय नोंथांमोननि ओनसोलाव जुदि गोलैयोबा शनिबार आरो रबिबार टाउन कमिटिया बन्द थागोन आरो टाउन कमिटिनि ओनसोलफोरा बन्द थानायनि जे बिथोन होदों आरो बे डाक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ फोसावदों जे टाउन कमिटि एबा मिउनिसिपेलिटि आन्डाराव जायफोर ओनसोला दङ बेफोर ओनसोला गोबां समनि थाखाय शनिबार आरो रबिबारै बन्द थागोन आरो शनिबार आरो रबिबारै माने खुलिनाय नङा आरो नङा होमबा खुलिनाय नङा अब्ला बे सान मोननैया बन्द थागोन जे बिथाङा खावलायदों बन्द लाखिनो थाखाय नाथाय उनफोरालागै मिथिनाय जागोन बेसेबां दिन बन्द जागोन लोगोसे नोंथांमोनखौ आं गुरै खावलायनो सानोदि 6,919 दे पजिटिभ केस दिनै आसामाव नुजाबाय बे बिथिङाव जायफोर गुवाहाटीयाव थायो गथ' गथाय बा बिहि फिसाय बा बिदा फंबाय जायनि जा बिदा फंबाय बा सोरनिबा गथ'आनो जा बिथांमोना जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला गुवाहाटीनिफ्राय जुदि न'आव थांनो गोनांबा बा न'आव थांनो गोसोबा दिनै आरो गाबोननि गेजेरावनो थांजागोन थारमाने दिनै शनिबार आरो गाबोन रबिबार बेनि गेजेरावनो थांजागोन जुदि थांनो गोसो दङबा नाथाय फंसे खोथा नोंथांनि न'आव जुदि आइ आफामोन दङ आरो आदा बाजिथ' दंखायो नङा होमबा
अब्ला बे बिथिङाव नोंथांनि आइ आफायाथ' गोबां बैसो जाबाय नङा होमबा बैसोनि बेलायाव नायोब्ला जे कर'ना भाइरासआ बैसो जानाय सुबुंखौ बांद्राय एटाक खालामो बेनिखायनो नोंथांमोना जुदि इमान इमारजेन्सि खामानि गैयाबा जानाय लोंनायनि प्रब्लेम गैयाबा नोंथांमोना रुमावनो थाजागोन गामियारि ओनसोलाव थाङाबाबो जागोन नङा होमबा बे बिथिङावबो नोजोर लाखिनो आरो गामिनि सुबुंफोराबो नोजोर लाखिनानै गुवाहाटीनिफ्राय जाय थाङो दिनै बैखौ बाय नोजोर लाखिनाया मोजां मानोना गुवाहाटीयाव कर'ना भाइरास माब्लासो नेरसोनदेरगोन बा मारै बारदेरगोन बेनि जेबो जों मिजिं खालामनो हाया जियानो जा मानो भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो बे लकडाउननि सायाव मा बुजिगौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव अब्ला नेक्स्ट मोनसे भिडिअ जों लोगो मोननाय बिदिनो एसेयावनो